खुलुमबाय रन्जु बाग्लारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनांगौ जाबाय। मानो होनोब्ला माने अमा आसार फाननायखौथ' सोरबा सोरबि नुदों, फट'फोरखौ बा भिडिअफोरखौ सोरबा नुदों, अनलाइन आसार खालाम फाननायफोरखौ। दा बेनिखायनो माने सोरबा सोरबि कमेन्टनि गेजेरजों बा मेसेन्जारनि गेजेरजों आंखौ सोंहरदों आरो माने बोरै अनलाइन खालामनांगौ आरो बोरै अर्डार होनांगौ, बेफोरबायदि गोबां सोंदों। आरो दा सोंनायखाय माने आं बेसेंखौ रिप्लाय होगोन होननानै आङो भिडिअ मोनसे खालामनाय जाबाय। आरो गिबियावनो माने अमा बेदरनि आसारखौ बुंग्रोनि। अमा बेदर आसारखौ गोबाङानो बुंदों नालाय, माबायदि अनलाइन, माबायदि अर्डार खालामनांगौ होननानै। नैबे नाम्बार होनायावनो आं बे नाम्बारावनो नोंथांमोना कल खालामबानो जाबाय। आरो वाट्सएपनि गेजेरजोंबो रायलायजागोन बे नाम्बाराव, बे नाम्बार होनायावनो। दा नोंथांमोना बे नाम्बारजोंबो सोंहरनो हागोन आरो आंनि बे भिडिअनि गेजेरजोंबो फोरमायना होगोन। आरो जेनेबा अर्डार होनाया माने अमा बेदरखौथ' बायनानै डाइरेक्ट हरनो हानाय नङा। गोजाननिफ्राय माने अर्डार होग्राफोरा, खाथिनिफोरा माने अमा बेदरखौ जेरै जानो गोसो बायनानै लाबोनानै आंखौ बनायनो होनो हायो। आरो बेनिफ्राय गोजाननिफोरा जाबाय जेनेबा अमा बेदरनि फैसा, बेनिफ्राय आरो बानायनाय खरसा, मस्ला मस्लि, थाव, भयाम आदि बायदि बायदिखौ माने आङो लिरनानै मोनसे लिस्ट खालामनानै, रिलिज खालामनानै लिरनानै माने वाट्सएपाव हरगोन। दा वाट्सएपाव बेनिफ्राय नोंथांमोना गुगोल पे खालामनानै माने फैसाखौ सोना हरबानो जागोन। आरो सोना हरनायनि उनावनो आङो बनायनानै नोंथांमोननि एड्रेस जिथुबा नोंथांमोना सोरबा बबेयाव थायो, नोंथाङा बबेयाव थायो, बिदि बिनि एड्रेसखौ माने मोजाङै लिरनानै आंनो वाट्सएपाव हर। वाट्सएपाव हरबानो माने आङो बे एड्रेसखौ लानानै पस्टिं खालामनो हागोन आरो जायनो जेनेबा अनलाइन आसार नांगौ। आरो खाथिनिफोरा माने होफैनोनो हागोन, बेदरखौ जेरै जानो गोसो ओरैनो होफैनो हागोन, बा मेजेम बा खाथुवा बेफोरबायदि नायनानै मोजां नायनानै बेदरखौ नायनानै होफैनो हागोन। आरो बांसिन बेदरा माने मेजेमा बांसिन मोजांसिन जायो आरो मोदोमा माने बारा टेस्टि जाया। आरो मेजेमखौ बांसिन टेस्टि मोनदों आरो मानसिफोरा गोबाङानो बुंदों आरो अमा आसार जाग्राफोरा मेजेमासो बारा मोजां जादों होननानै। दा बेनिखायनो बेखौ मिथिना लानाय दा आं माने मिन्थिहोबाय आरो नोंथांमोननो बेफोरबायदि सोंहरबाय थानायखाय आङो भिडिअनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय। आरो दा नोंथांमोना खालामनो गोसोबा नैबे नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। आं नाम्बारखौ होना दोनखाबाय, नोंथांमोना कल खालामबानो जाबाय। दा बेनोसै भिडिअआ। गोजोन्थों।